खुलुमबाय लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननि सेराव मोननैसो गोनां बाथ्राफोर मिथिहोनो आवगायदों। जाय बाथ्राफोरखौ मिथियोब्ला नोंथांनि जिउआव गोबां हेल्पफुल जागोन। लोगोफोर, नोंथांमोनाथ' भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेल नायनानै हमनो हाखादों। जाय मोनब्रै जिनिसफोरखौ न'नि खोलाहा फारसे दोनोब्ला नोंथाङा जिउआव धोननि आंखालजों माब्लाबाबो मोगा-मोगि जानाय नङा। लोगोफोर, गिबियावनो नोंथांमोननिसिम मोनसे रिक्वेस्ट। नोंथांमोना जुदि चेनेलाव सोरबाफोर दिनैसो गोदानै नायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना गालां। लोगोसे नोंथाङा जुदि भिडिअखौ नायदोंब्ला अब्ला कमेन्ट बक्सआव जै आइ बिमा लक्ष्मी लिरनानै कमेन्टआव सेन्ड खालामबानो जाबाय लोगोफोर। थौदो बिदिब्ला भिडिअखौ जागायनोसै। लोगोफोर, नोंथाङा जुदि न'नि खोलाहा बे मोनब्रै जिनिसफोरखौ दोनोब्ला नोंथाङा जिउआव धोननि आंखालजों माब्लाबाबो मोगा-मोगि जानांनाय नङा। लोगोफोर, सनातन धर्मआव वास्तु शास्त्रखौ लानानै जोबोद गोनांथार मानिनाय जायो। बेबादि फोथायनाय जायो दि बेनि नेमफोरखौ मानिनाया जिउआव खुसि आरो गोजोन लाबोयो। लोगोफोर, वास्तु शास्त्रनि बादिब्ला न'आव गोथार दिगफोराव माखासे जर'खा बेसादफोर दोननाया देबि लक्ष्मीखौ हांख्रायहरो आरो गासैबो जेंनाफ्रानो सुस्रांजायो। लोगोफोर, जाय मोनब्रै जिनिसफोरखौ नोंथाङा न'नि खोलायाव दोननो नांगौ। वास्तुनि बादिब्ला न'नि खोलाहा फारसेथिं रांनि बिफां, निम, एल'भेरा, नालेंखर आरो जौस्लिम बिफांफोर गायनो नांगौ। बिब्दि खालामोब्ला मोजां गोहोखौ हमथाना लाखियो। लोगोसे बेयो न'आव खुसि आरो जौगानायखौ रोखा खालामो। लोगोफोर, नोंथाङा बे मोनब्रै जिनिसफोरखौ माब्लाबाबो गुबुन फारसेथिं माब्लाबाबो दादोन। नोंथाङा दोनोब्ला बा गायोब्ला न'नि खोलाहा खनायावसो गायनो नांगौ। लोगोफोर, नोंथाङा दायो मिथिबाय जानांगौ एबा क्लियार जाबाय जानांगौ। जाय मोनब्रै जिनिसफोरखौ नोंथाङा न'नि खोला खनायाव दोनोब्ला नोंथाङा जिउआव माब्लाबाबो धोननि आंखालजों मोगा-मोगि जानांनाय नङा। लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो। भिडिअ'खौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसे शेयार खालामना होदो। गोजोन्थों।